लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलनिफ्राय बरायनाय थाबाय आं दिनै मोनसे गोदान ब्लग लानानै फैदों आरो ब्लगा जाहैबाय नैबे बिबोनाङा पेन्टिं आखिनो नागिरदों बिदिबा नायलांबाय थादो लोगो वाला नै बिदि गावदों फाखोरिसो ये कालार नामा कालार रेड कालार ब्लू पर्पल पर्पल गोसोम ओमफ्राय ब्लेकखौ फोनगासिनो नो थांथारबाय नै आखिग्राया नै बिबोनां आरो आंनि हासबेन्डनि बिबथैनि फिसाजो ओमफ्राय नै ओरैजाय आइ दं रुमा आफा थाग्रा हमनो हाला गावनायखौ नुलानो नै एसे दंबावो आरो नैयाव थेवबो बारा नुवा इयो गावनाय नङा इयो पेन्सिलनिसो उनाव उगारनो हागोन इजों मा खालामगोनलै दा बिबार बानायगोन बिबार बानायनो नायदो नै इजों सेबु बायदि ना मा सेबुआनो मा होनो इखो स्पन्ज स्पन्ज हगारग्रा खानायजोंबो मोजां जागौमोन माथो नै बिबारनि माबायानो जासिगोन एबार बिबार खालामसै नैखौ Yo. दै होगोन नामा एसे बिबार खालामनांगौ Very easy process. Very easy process. होबाय बिबार बारनाय बायदि नुबाय नै आराम बायदि नुसारबाय एसे ini ब्रास लाग्रा ब्रास लागासिनो नै बिमानि आखिनायखौ नायगासिनो सोलोंनानै लादो नोंहाबो हागोन ना हाया हागोन माथो गैया जाहांथारबाय नै এই কাপড় লাগিয়ে দেবো সিলাতে তাতে বেশি ললে হয় গুয়াহাটি नै ओरैजायनि दालायखौ बानायखांबाय गोजौनि दालायखौ बानायदों नै बेयाव पार्पल होलायाखै खोमा बेयाव रेड गोजा नैयाव पार्पल कालार दं
बारा गोबाव नाङाथ' दसेनो जायो Purple di dia nanti. পাতল তো এই লাইট বিলাক দি দিলে হ'ল এই সরম পার্পল पार्पल होबा साबसिन नुयो एसे एसे राननाय रखम माबा गोसोम दै जादों ना অলপ পাতল দিলে হল নেকি এই এনেকুৱা ও নাই এইটো তাত দিলে অলপ গ্ৰে হৈ যাব চাগে Pani pelala. পটলি खुरै ग्रे হৈ যাব पार्पल गोजा होबाय नैयाव मा ग्रे माबाफोर दंफां गुफुरखौ राननाय रखम नुगोन एसे बारा गोसोम दै जायो हा आखाइ साबाय आं नै हमफाय नोंसोर हेल्पारा स्टिकार लगाओ বুলি ক'ব মানে पार्पलखौ साबसिन नुलायथारो ओरै थांबाय बिफाङा Dari kaki dia bisa sampai. Dari kaki dia. apa lagi bisa जाबाय नैथिं दाउराया खिबाय नै पिकक कालार होबावगोन नामा ओरैजाय दालायाव नै नै ओरैजाय डाइनिं दं नै आब'मोननि लाबोनाय बिजावजालिनि तन्मय मा खालामदों नोंलाय Kemarin. बेखौनो आखिगासिनो